खोना जों जिनि बुबाग्रानि जे जबा एबा जिनि जत थानसानि जबा अ जबानो सक्सेस खालामनो बागै खोना जों जत सारा त्रिपुरानि जिनि त्रिपुरा साराव जिनि बुबाग्रानि बागै सुरिलाय जे थांमानाय हिंगे तो थांमाया जे नवा तंरना हिंगे बो नवा तंतो तिफानो जे थानाय रंनि बागै सुरिलायनाय ताई जों अबनो जों बखावो खातंगो तांगे सालकलमा यागलो जों अमा लिडार खरसामान का जे लिडार न बुनि दफाराव कगबायबो मेचेनि मानिया ज्ञान बुद्धिबो मेचेनि मानिया रांबायो पाइमानि अमा लिडार जों माने जों बेलेन खातंजाक जिनि बुबाग्रा न आबन बागै जों दाबो गोसा कख्रां बलायबोथै हिलायबोय फायदि जों जत तिप्रा साराव जिनि बुबाग्रा थानचान खनंग यासगै बुबाग्रा सामब्लियो दंगै जों सभा खलायलायनो जिनि पाइथांनि सभा कपलायङै जों जिनि हासिनि शासन जिनि अधिकार होननानै बागै जों जत खाबाकसे बोसा आगलायनो आबन बागै खोना जिनि जे दिल्लीयाव थांनाय रंनि बागै जों सारा त्रिपुरानि जत तिप्रा जों सुरिलायनो बर काहाम करङै थाङै काहाम करङै फिरो फायमाने नंथुं ते जिनि बुबाग्रा सा काहामखै जिनि बुबाग्रा जिनि बागै तेबो काहाम करंखाय जिनि बागै जबा खालायमाने नंथुं जों जत तिप्रा सारा बोगान लगी दं खरा बुस्थु थांनांखा खोना जों जत constituency wise बासा constituency kai abo पंचायत wise खालायबो को 30 बासा 34 बासा 30 अमा खालाय जों माने जत जागोन जों क्यालकुलेट खाय अमा के जों बारो तिन तितेदि सिनजो एमडीसी एम रक जत थांबाय जों जत थानाय